खुलुमबाय बयखौबो बेनो जाहैबाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझार बाहाय बड'लेण्डनि कालचारेल फेस्टिवल जादों बे कालचारेल फेस्टिवलनि नामखौनो दोनदों रागाम होननानै दा आं सिङाव हाबलांबाय नोंथांमोननो देखायनोसै मा नुनो हागोन बाहाय सानथामनि हाबाफारि लानानै फैदों 19 to 21 दिनै सेथि दिन नोंथांमोनहा बयबो फैनानै बेरायफैनो हागोन आरो बे गुबुन गुबुन कालचारेल प्रग्रामफोरखौ फैनानै नायफैनो हागोन बाहाय डिसप्ले खालामनाय जादों जेसेबांखि जातिफोर दङ जोंनि बिटिआर रिजनाव कालचारेल डेभेलपमेन्टनि अफिसाबो बाहायनो दङ आरो बियो CSDनिबो अफिस गोबाङानो नायनानै थांफिनगासिनो दङ दा नोंथांमोनहा नुनो हादों अडिटोरियाम बिल्डिंखौ दहाय फुङाव फ्लेग हस्टिंखौ बाहायनो खालामदोंमोन अडिटोरियाम सिङावबो प्रग्राम जागासिनो दंगोन बाहाय सिटी अफ पीस क'क्राझार गिदिर गिदिर आखरजों साजायदों नोंथांमोनहा नुनो हाबाय बेनिफ्राय नैबे अपेन फिल्ड स्टेजआ हरै नोंथांमोनहा नुनो हाबाय बाहाय गोबांथार रोखोमनि कालचारेल प्रग्रामफोर जागोन गुबुन गुबुन हारिफोरनि आरो ओरैजाय आर्ट एक्जिबिशन दङ नोंथांमोननो सिङाव हाबनानै आं देखायनोसै गोबांथार रोखोमनि बाहाय आर्टफोरखौ देखायनाय जादों नोंथांमोनहाबो फैनानै नायफैनो हागोन बे गेजेराव स्काल्पचारफोरखौ देखायनाय जादों नैबे कालार पेइन्टिं गोबांथार रोखोमनि स्काल्पचारफोर दं गासिबखौबो देखायजोबनो हाया आरो आङो मिनिंफोरखौबो बांद्राय बुजिनो हाया बेनिफ्राय वालावबो पेइन्टिंखौबो डिसप्ले खालामदों नोंथांमोनहा फैनानै नायफै फंबायमोनहा एक्जिबिशन कमिटिनि बबेनिफ्राय फैदों डक्टर सुबा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज क'क्राझारनि ना जोंना फंबाया गावनि पेइन्टिंखौ देखायनो नागिरबाय दा नोंथांमोननो देखायग्रोनोसै बेयो मा दिप्लाय बिल नामा ओमफ्राय नैबे गोजौआव मा मिनिं होननाय जादों बेयो माने 18th सेन्चुरि रिक्रिएसन अफ बुद्धस माने 18th सेन्चुरियाव जोंनिया जेब्लानाखि सिडनी दिल्ली समाव बर'फोरनि माखासे सेबखांजानाय महरा माने गोमालांनो हमबाय अके बेखौ जोङो माने आर्टनि मिडियामजों माने दंफाङाव दाननानै बोरै माने दानि गोदान फर्माव माबोरैहाय जों बेखौ डिजिटेलाइज माने बोरै आखाइजोंनो प्रिन्ट लानानै दिहुननो हायो दंफाङाव दाननानै कालार होनानै बेखौ प्रिन्ट लानाय जादों फंबाया 18th सेन्चुरिनि बर'फ्रा माबायदि बेनि महरखौ देखायनाय जादों बे आर्टनि गेजेरजों थेंक इउ नै बाहाय डिपार्टमेन्ट अफ हेन्डलुमनिबो डिसप्ले खालामदों बाहाय एक्जिबिशन जेसेबांखि गाननाय जोमनाय दङ गुबुन गुबुन हारिफोरनि बर'निखौ रासिन नुनाय जाहैबाय जोमग्रा दख'ना आर'नाइ आरो गार' राभा खामबां केमलेट राभानि खामबं होनो खामबां मानि मा जोमग्राखौ खामबां होनो जाहैदों राभानि केमलेट होनो दख'नाखौ केमलेट नोंथांमोनहा दा मिन्थिनो हाबाय नेपालिनि ड्रेस दङ चौबन्दी चलि गस्लाखौ चौबन्दी चलि होनो जाहैदों ढाका खसारि सारिखौ ढाका खसारि मानि जोख्लोबग्रा होननाय जाबाय आरो ढाका इन्दिनि जोमग्रा दङ ना नोंथांमोनहा फैनानै बायफै 21 सिम थागोन बियो दिनैसो फार्स्ट डे ना बाहाय बे क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव
गाजा गोमजायै प्रग्राम जागासिनो दङ फैनानै नायफैनो हागोन नोंथांमोनहा बयबो आरो नैबाय हेन्डिक्राफ्टसफोरबो दङ औवानि रायदोंनि बानायनाय नै सिन्देलाबो माथो रायदोंनि ना सिन्देला रायदोंनि सिन्देल नोंसोर बयबो हेन्डलुम डिपार्टमेन्टनि नामा हेन्डलुम हेन्डलुम डिपार्टमेन्टनि ना हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंसिनिनो बबे सेल्फ हेल्प ग्रुपनि हाइना सेल्फ हेल्प ग्रुप थिथागुरि जानांगौ थिथागुरिनिनो गासिबो मेम्बार जोब নহয় ডিপার্টমেন্টৰ মানুহ আছে ডিপার্টমেন্ট টেক্সটাইল ডিপার্টমেন্টে অর্গানাইজ কৰিছে আমাৰ ডিপার্টমেন্টৰ আন্ডাৰত সেলফ হেল্প গ্ৰুপ ছ'চাইটি আছে সকলে আহিছে আমাক সহযোগিতা কৰিছে কিমান সেল্ফ হেল্প গ্ৰুপ আহিছে ইয়াত ইয়াতে বৰ্তমান দুটা সেলফ হেল্প গ্ৰুপ আহিছে তিনিটামান ছ'চাইটি আহিছে টোটাল আপোনাৰ নামটো কওকচোন মোৰ নাম একচুয়ালি নয়ন হয় বাট মোৰ ইউটিউব চেনেল ট্ৰেভেলাৰ নয়ন আছে তো সৰু সৰু ভিডিঅ' বনাওঁ দাদাৰ পৰা অকণমান ইনস্পায়াৰ্ড হয় ভালে ভালে बिथांमोनहा हेन्डलुम डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों जाहैदों साख्रि मावो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रि मावो ओमफ्राय बिसोर अर्गानाइज खालामदों सेल्फ हेल्प ग्रुप दङ मोननै मोनसेया हायना आरो मोनसेयालाय रैसुमै गान खननो रोंगौना रोङा रैसुमै मोजांथार नामाथ' गोदैथार दे थेंक इउ जाग्रा लोंग्रा सिथाव लारु फिथा नै बेहाय गिदिर स्टेज बानायदों बायह्रायाव गुबुन गुबुन रोखोमनि प्रग्राम जाबाय थागोन बाहाय प्रिपारेसन खालामगासिनो दङ नोंथांमोनहा बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैयोबा बे मुसुखाखौबो नुनो हागोन बर'नि मोसानाय नैबेनो जाहैबाय अपेन एयार आम्फि थियेटार नोंथांमोननो आं देखायनोसै एसे सिङाव हाबनानै दाबो प्रग्राम जाथ'वाखै बेखौ होनो अपेन एयार आम्फि थियेटार ओरैहाय जिरायग्रा फेसिलिटिस दंजोबो नैबे अडिट'रियाम सिङावबो बायदिसिना प्रग्राम जागासिनो दङ एसे सिङाव हाबनानै नोंथांमोननो देखायनोसै मा मा जागासिनो दङ बयबो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै गावबा हारिनि मोसानाय दामनाय देनाय खननाय रोजाबनाय देखायफैदों बयबो अडिट'रियाम हल आङो प्रग्रामफोरखौ नायनो लुगैदोंमोन नाथाय समनि आंखाल आङो नायनो हानाय नंला मानो होनबा बे प्रग्रामा बिराद कालारफुल जागोन गार' राभा सावथाल आदिबासि नेपालि बर' बेनिफ्राय गोबां रोखोमनि जेसेबांखि जोंनि बे बिटिसि ओनसोलाव जाथिफोर दङ बिसिनि दामनाय देनाय मोसानाय खननाय गासैखौबो देखायजोबगोन नोंथांमोनहा फैनानै नायफै बियो 21 थारिखआवसो जोबगोन दा माथो खालामबावनो आंहा थांफिननांसिगौ जाबाय सम गैया आं मोनसे जायगायाव ट्राभेल खालामगोन गाबोन फुङावनो बेनि थाखायनो आङो नायनो हानाय नंला बे प्रग्रामफोरखौ आं दा भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गोजोनथोंसै बयखौबो পালকো আহি যায় বিচু ঘুরি যায় পালকো টাইটের মানুষ ঘুমিয়ে দিয়ে যাবো